जोङो गोदोनिफ्रायनो रुपना मन्थ्रि जाजेननायनि हस्पिटाल जों खुलिनाय बागानसालियाव जोंबो बागानसालिनि स्थानीय मानसि जों बेखौ गुथाया हस्पिटाला थानांगौ जोंनावबो बहायबो नोगोर सिटियाव हस्पिटाला खन्द' खन्द' थायो बेखौ मानो लांनांगौ हरनांगौ जों हरा गुथायनो मोना बहाय दोननांगौ थानांगौ गारि घरा गोनाङा गोजानाव थांनो हायो जों थांनो हायाना जायगानि मानसि लकेला थाजोबनांगौ हा जोबनांगौ क'क्राझार सिटियाव गासैबो हस्पिटाला खन्द' थानो हायोना मानो लांजोबनांगौ जों फार्स्ट मन्थ्रि जाजेननाय हस्पिटाल मेम'रि बियो जों बेखौ हरा जोंहा दोननांगौ बा स्थानीय दोननांगौ बाहाय কোথায় আমার কোকরাঝার আমার শ্বশুর আছে রবনাথ ব্রহ্ম এটা আমি খেলে খেয়ে নিব जोङो गोदोनिफ्रायनो रुपना मन्थ्रि जाजेननायनि हस्पिटाल जों खुलिनाय बागानसालियाव जोंबो बागानसालिनि स्थानीय मानसि जों बेखौ गुथाया हस्पिटाला थानांगौ जोंनावबो बहायबो नोगोर सिटियाव हस्पिटाला खन्द' खन्द' थायो बेखौ मानो लांनांगौ हरनांगौ जों हरा गुथायनो मोना बहाय दोननांगौ थानांगौ गारि घरा गोनाङा गोजानाव थांनो हायो जों थांनो हायाना जायगानि मानसि लकेला थाजोबनांगौ हा जोबनांगौ क'क्राझार सिटियाव गासैबो हस्पिटाला खन्द' थानो हायोना मानो लांजोबनांगौ जों फार्स्ट मन्थ्रि जाजेननाय हस्पिटाल मेम'रि बियो जों बेखौ हरा जोंहा दोननांगौ बा स्थानीय दोननांगौ बाहाय কোথায় আমার কোকরাঝার আমার শ্বশুর আছে রবনাথ ব্রহ্ম এটা আমি খেলে খেয়ে নিব